हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोनजों बेबायदिनो जोबोद इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय बे भिडिअआनो जादों जाहैबाय बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट अल बिटिनि चिरां इउथ क्लाबआ मोनसे बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदों दा बियो दिनैहाय ओपनिं सेरेमनि जागोन दा आङो बेयावनो थांनो थाखाय जोबोद थाग थियारि जागासिनो दङ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि दारैनो गासैखौबो नुफालांखागोन बेयावहाय जोबोद इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जोंना बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनि मोनसे कमेडियान आदा अनिल बिथाङाबो सफैनानै दं आरो बेजों लोगोसे मनिषा बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट गोदान दासो दावगाफुनाय बिथांमोना अलरेडि सफैनानै दङ बिथांमोनजों आङो दसे सम दा रायलायलायसिगोन बिथांमोना भिडिअखौ खोनासंलांदो जोबोद इन्टारेस्टिं सिगांथारावनो आङो सिस्टारखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दा आङो सिस्टारनाव बेखौनो कुइसन खालामगोन जाहैबाय दा सिस्टारा बे जोंनि बिटिनि फुटबल ओपनिं सेरेमनियाव फैनानै मा रोखोम मोनदों जेनेबा गोसोफोराव गिबियावनो भिवार्स बिथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो हामलायनाय जासिहरग्रोबाय बे जायगायाव फैनानैथ' आं जोबोद मोजाङानो मोनदों फैफेराखैमोन खिन्थु फैनानै मोजां मोनदों आरो आच्छा ओमफ्राय सिस्टाराथ' बेबायदिनो दा फुरा दावगाफुनाय आर्टिस्ट दा जोबोद मोजां मोनो बयबो नायनो ओमफ्राय दा सिस्टारा मोनबेसे फिल्मावहाय जेनेबा फाव खालामबोखो जेनेबा आंथ' फुल फिल्माव दासिम आगान होथ'वाखै नाजागोन होलांनो एलबाम मिउजिक भिडिअखौ आरो 5टा जाबाय ओमफ्राय शर्ट मुभिया 32-35 नि गेजेराव आरो ओमफ्राय ओरैनो सिस्टारा नोंथांनि न'खौहाय आंनि चेनेलनि दारैहाय एसे मिथिहरोबा मोजां जागोन नाथाय आंनि न'आथ' आंनि एड्रेसा क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय सेरफांगुरि एरिया आरो अक्सिगुरि होनो आंनि गामिखौ आंनि जोनोम जायगाखौ दा सिस्टारा दे गोबाङैनो बेबायदिनो फिल्मफोराव एक्टिं खालामबोबाय एबा रल लाबोबाय दा सिस्टारा नोंनि फेभारेट बबे फिल्मा मोजांसिन जानानै दं जेनेबा नोंनियावनो आरो आंनियावथ' आंनि बेस्ट शर्ट मुभियानो जाहैबाय चावले नाम्बार 1 आङो बेखौ बेस्ट साननानै लायो आरो दा जेनेबा बेखौहाय शुटिं खालामनायाव बेसेबांसिम टाइम लानाय जादों जेनेबा बेखौथ' जोङो खालामबाय थायो एपिसड हगारलांबाय थागोन दिनै नै दानिसो आपल'ड जादों पार्ट 10 चावले नाम्बार 1 पार्ट 10 बेखौथ' जोङो सानसे 1 day 1 half बेबायदि लादों आरो टाइमा आरो दा नेक्स्टआवहाय गोदान मुभि बानायगासिनो दं नामा जेनेबा जोंथ' खालामनाया दाथ' शुट खालामथ'वाखै खालामगोन आरो दा आरो सिस्टारनाव आं मोनसे कुइसन खालामबावदों जाहैबाय दा जि बेफोरबायदि फुटबल ओपनिं सेरेमनि जादों दा बेयावहाय नोंथाङा डान्स पारफरमेन्स खालामफेरबायमोन नामा जेनेबा बिनि अनगायै आङो बिनि अनगायैथ' खालामनाया एसे उन्दैयाव खालामदोंमोन नाथाय जेब्ला आङो हारिमुआव बे ओंखारजेनदोंमोन बेवहाय फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारजेनदोंमोन बेनिफ्रायथ' खालामनाय जायाखैमोन नै नोंसोरनियाव फार्स्ट टाइम फैबाय आरो फुटबल ओपनिं सेरेमनियावहाय आरो बेवहाय फार्स्ट टाइम फैबाय दा पारफरमेन्स खालामगोन आङो ओमफ्राय आं कुइसन खालामबावगोन सिस्टारनाव दाथ' जेनेबा फार्स्ट टाइम ने दा जेनेबा बिटिनियाव नोङो दिनैहाय फार्स्ट टाइम डान्स पारफरमेन्स खालामगोन आरो बिनि अनगायै गुबुन जायगाफ्राव जेनेबा नोंखौ बेबायदिनो फाइनाल्सफ्राव एबा ओपनिं सेरेमनिफ्राव सोरबाफोर इनभाइट खालामोब्ला जेनेबा थांनाय जागोन नामा जेनेबा थांनाय जागोन दा सिस्टारा बुंखाबायनो आंनि चेनेलनि दारै आरो बिनि अनगायै दा बिटिडियाव जेरैबायदि ओपनिं सेरेमनि खालामफैदों डान्स पारफरमेन्स खालामगोन आरो बिनि अनगायै गुबुन जायगाफ्रावबो बे सिस्टारखौ जुदि लायनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामनानैहाय लायनो हागोन आरो दा गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम आङो बेखिनि कन्टेन्ट लानायनि थाखाय दे थेंक इउ से आरो बेजों लोगोसे सोर सोर फैफादों सिस्टारजों आंजों लोगोसे आंनि डान्स पार्टनारफोर फैदों ओमफ्राय बे जाहैबाय आब' मेकआप खालामग्रा मेकआप आर्टिस्ट मा नाम सिस्टार तुलसी ओमफ्राय सिस्टारा ओमफ्राय सिस्टारना आच्छा गोजोननाय थाबाय दे जोंना सिस्टार मनिषाया नै फुटबल फिल्डआव थांगासिनो दङ दा नै ओरै आदानि न'आव दंफैयोमोन दा बेजों लोगोसे माखासे बे मैदुलै बरायनो नागिरगासिनो दङ नै खोनागासिनो दङ नोंथांमोना बेबायदिनो साखाथियाव दं आरो दा बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफ्रा एक्साइटेड जानानै दङ थांगासिनो दं आरो नायलांबाय
दा बेफोरबायदि उइनार जानायनि माखासे चेक आरो रानार्स आपनि माखासे चेकफोरखौ लानानै फिल्डआव थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे ट्रफि बेफोरखौ लानानै दा फिल्डसिम थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो। एक्ट्रिसा मोजां दा? मोजां दा? आच्छा आदा उनिलखौ नुनानै मा रोखोम मोनदों गोसोआव? आच्छा दा फिल्मावल' नुबाय थायोमोन दा मोगथाङाव नुबाय? आच्छा दे दे दे। बिथांखौ जोङो नैबे क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लादों। हामबायसै सार। बेजों लोगोसे सारजोंनो सौफैनो हानाय जोंहा दङ सार दीपक कुमार ब्रह्म। बिथांखौबो गावनि बेसेन गोसा सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। जोङो बिथांखौबो बरायनानै लाबाय। बेजों लोगोसे जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा एक्टर अनिल कुमार नार्जारी आदाखौ गावनि सिनायथिखौ होनानै जोंनि खुलुमनायखौ बरायनो थाखाय खावलायदों। बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायबाय। बेजों लोगोसे फैफानाय जोंजों हांख्रायजानाय जाखांफुनाय एक्ट्रिस मिस मनीषा मुसाहारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो जोंनि खुलुमनाय आरो बरायनायखौ नाजावनो थाखाय खावलायबाय। बेजों लोगोसे जोंहा आरोबाव बेसेन गोसा जोंजों आलासिफोर दंफायो। अफिसमा राखिएको छ, कसैको हराएको छ भनेदेखि चिनेर लान हामी अनुरोध राख्दछौँ गर्दछौँ र अझै पनि समय छ। खेल आरम्भ हुन लागेको छ र टिकट काटेर तपाईहरु प्लेग्राउन्डभित्र फुटबल प्रेमी आमा बुवा दाजुभाइ तथा दिदीबहिनीहरू यदि टिकट काट्नु भएको छैन भने अति शीघ्र टिकट काटेर भित्र पस्न अनुरोध गर्दछु। धन्यवाद। दा खेलाखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना बेबायदि प्लेयार्सफोरखौ स्रायै नायनानै लादो। दा बे गोमो ड्रेस गाननाया जादों जाहैबाय ग्लबल एफसि। नोंथांमोना नायलांदो नै सोरनोबाफोर बेबायदिनो हायेरफोर लायनो गोनां जायोब्ला लायनो हागोन। आरो नैबे जादों जाहैबाय जयगाव। दा नायनानै लादो नै जयगाव। दा नै बेफोरबायदि नायनानै लादो प्लेयार्सफोरखौ। नोंथांमोना बेबायदिनो स्रा मोखाङाव नायनानै सिनायनानै आरामसे हायेरफोर लायनो हागोन नेक्स्ट बारफ्राव जुदि सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि ओएसडि सांग्रां सारा बेबायदिनो हेंसाक लानायनि गेजेरजों खेलाखौ बेखेवसिगोन नै। दा नै नायदो। बेजों लोगोसे बर' सावथुन मुलुगनि जोंना आदा उनिल दं नै। दा बिथांमोनजों गोजोननाय लानाय जाबाय। जोंना आर्टिस्ट मनीषा बिनानाव। दा जोंना नै बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि ओएसडि सांग्रां सारा बलखौ बेबायदिनो गावनि आथिंजों जोनानै बेखेवनानै होसिगोन। दा नै जोनानै हरबाय। अल betini swrang youth क्लाबजों बानजायजानाय फुटबल टुर्नामेन्टआ दिनै बेखेवजानाय जाबाय। दा खेलाखौ स्टार्ट खालामबाय नै। हेलो। दा लोगोफोर आङो नोंथांमोननो फुटबल खेलाखौ फुल खेबनानै देखायनो हानाय नंला। दायो बेबायदिनो ग्लबल एफसिआ 2 गलाव देरहानानै दङ आरो बेजों लोगोसे जयगावआ 0 जानानै दङ। खेलायाबो जोबनानै फैबाय। दा आङो
नोंथांमोननो बेखिनिखौनो दिन्थिनानैहाय सरि बिनाय थाबाय फुल देखायनाय जायासै थारमाने दाथ' फुटबल खेलाया अपेनिं सेरेमनिया जोबनानै थांबाय नालाय दा सारा बेयावहाय माखासे हाबायावहाय जाहैनानै 80 थाखाखौलाय होबोनायखौथ' लोगो मोनफैबाय निश्चय मोनफैबाय बिथिनावसो दङ बिथिनावसो लोगो मोनफैबाय बिथिनाव लोगो मोनफैबाय दा खारै खारै खारनानै लाजिनायजों दा बेयाव संफैयोमोन ने दंफैयो आच्छा दा जोबोद गोजोननाय थाबाय आरो ब्रादारनिसिम दा बेबायदिनो सोरबाफोर नांगौब्ला ब्रादारखौ ओरैबायदि लिंहरनो हागोन आरो गोजोननाय थाबाय बेखिनि सर्ट टाइम दा थांनांगौ जाबाय गोजोन्थों आच्छा गोजोन्थों दा लोगोफोर ब्रादारनि हाबायाव जानानै 80 थाखाल' होबोग्राफोरखौ बेयाव लोगो मोनफैबाय नोंथांमोना निस्सय नुखादों भिडिअनि दारैनो जाय बिथांमोना ब्रादारनि हाबायाव जानानै 80 थाखाल' निमन्त्रन होबोदोंमोन दा बेखौ ब्रादारा बेयाव बिटिनियाव लोगो मोनफैनाय जाबाय आरो दा ओरैबायदि जोंना अपेनिं सेरेमनिया जोबनानै थांबाय दा सिस्टारमोनाबो न'आव थांफिनसिगोन दा डान्स पारफरमेन्स खालामनानै गोसोफ्राव दा मा रोखोम नांखो जेनेबा मोजां मोनदों बहुतनो दा सापर्टखौ नुनानै दा गोबांथार रायजो राजाफ्रा सिस्टारखौ मोगथाङावनो नुनो मोनबाय आरो माखासे समफोराव बेबायदिनो ससियेल मिडियाफ्रावसो नुयोमोन माखासे फिल्मफ्रावसो सावथुन मुलुगफ्रावसो नुयोमोन दा मोखाङावनो नुनो मोनबाय आरो दा गोबांथार रायजो राजाफोरखौहाय मोगथां महराव लोगो मोनफैनानै गोसोफ्राव मा रोखोम मोनदों दासिमाव बिराद मोजां मोनदों आसा खालामो बेबायदिनो अनसायलांबाय थागोन थेंक इउ सो दा सिस्टारमोना न'आव थांफिनसिगोन आरो सिस्टार मनिसानि बिब' जायो दा जोबोर गोजोननाय थाबाय बिसिम सफैनानैहाय रायजो राजाफोरजों लोगो लालायफैनो हानायनि थाखाय आरो थेंक इउ सो सिस्टारनिसिम